खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 3 एप्रिल 2023 बाराय जाबाय समबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मानो दिल्ली आरो पान्जाबाव थाङोब्ला जोंनि मावनाय खामानिफोरखौ दिन्थिनाय जागोन। आसाम रायजोनो भगबाना दै हरदों, दैसा हरदों, दैमा हरदों, बुरलुंबुथुर दैमा हरदों, जोबोर मोजां मिथिंगा हरदों आरो खैलाफोरबो हरदों। नाथाय गोबां दैदेनगिरिफोरा गासैबो दैदेनगिरिफोरा बेफोरखौ आथिखालाव सिलिंखार आरो थेर-बेथेर खालामजोब्बाय होननानै दिल्लीनि चिफ मिनिस्टार अरविन्द केजरीवाल बिथाङा रोखा बुंथिदों। जाकालाबान्दा पुलिसा गोख्रों सिग्रोमनानै नगाव जिल्लायाव काजिरङा हाग्रामायाव गान्दा बुथारनाय जाथायाव लोब्बा थानाय गासै 3 फलानखौ एरेस्ट खालामदों आरो बिसोर 3 फलानफोरा बे गान्दाखौ थांनाय माखासे सान सिगांसो बुथारनाय जादोंमोन। हमजानायफोरनि मुङा जाबाय हारुन इस्लाम, जबान आली बिसोर जाबाय तेजपुरनि थागिबि आरो रेकेट आली बे जाबाय कालियाबरनि थागिबि। दा बिसोरखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय 2 नं खैलाजुलियाव इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि आफादनि खौसेथि लोगो हमलायनाय हाबाफारियाव गासै आसामनि गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय गोबां एक्स एनडिएफबि बिथांमोना बाहागो लानानै हाबाफारिखौ गाजा गोमजायै जाफुंसार होदों। लोगोसे बे हाबाफारियाव लोब लोब रायजोफोरा थांनानै बाहागो लाहैनायखौ नुनो मोननाय जादों। मिथिङा जागासिनो दं रायजोफोर बेबायदिनो मिथिं जागासिनो दङ। बेहाय गोबां आलासिफोर दंफैयो जेरै अनजालि दैमारि आरो लोगोसे अमरेन्द्र ब्रह्म आरो लोगोसे गोबां दैदेनगिरिफोर दंफैयो बेहाय हेफाजाब जाबाय रायजोफोरखौ। आसाम सोरखारनि भिजिलेन्स आरो एन्टि करप्शन बिफाना गोख्रों सिग्रोमनानै कामरुप डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय कमलपुर रेभिनिउ बेंखननि सासे लाट मण्डलखौ 5,000 रां लानाय दायाव एरेस्ट खालामदों आरो लाट मण्डला सासे सुबुंनिफ्राय हा फाननायनि पारमिसन इसु खालामनायनि मुङाव 5,000 रांखौ लानाय जादोंमोन आरो रांखौ लाखांनायनि उनाव अफिसारा एरेस्ट खालामजादों। हमजानाय अफिसारनि मुङा जाबाय गीताञ्जलि डेका। आथिखालाव सोलिबाय थानाय बिएफ हान्जानि हान्जा सुरनाय आफादनि सायाव प्रमद बर' बिथाङा खुगा बेखेवदों। बिथाङा बुंनाय बायदिब्ला हाग्रा मैलारि बिथांनिख्रुइ जोङो बांसिन गेदेर गेदेर रेलि बानायबोदों। दाखालिबो चिरां जिल्लायाव जोंना गोबां गेदेर जादों। नाथाय रेलि खालामनाया गेदेर बाथ्रा नङा, रायजोफोरनिबो खामानि मावनांगौ। जुदि बिथांमोना थांनाय 17 बोसोराव रायजोफोरनि थाखाय खामानि मावनायमोनब्ला बेबायदि रेलि खालामनो थाखाय गोनांथि नङामोन होननानै प्रमद बर' बिथाङा रोखा बुंथिदों। অলপ আৰু সময় আছে, বিহুটো খাই ল'ম। তো বিহু খাই অতি ধুনীয়াকৈ আপোনালোকৰ লগত আহি গোসাইগাঁৱত বহি কিমান প্ৰশ্ন কৰিব মই লোকসভাৰ কাৰণে একদিন ক'বলৈ আহিম। গতিকে আপোনালোককো বিহুৰ শুভেচ্ছা দিছোঁ মই। তাতকৈ ডাঙৰ ৰেলী আমি কৰিছোঁ। সিদিনা আমাৰ চিৰাং জিলাত আপোনালোকে দেখা নাই তেখেতৰ কি ৰেলী হৈছে, সৰু সৰু ৰেলী হৈ আছে। তাতকৈ ডাঙৰ ৰেলী আমি কৰিছোঁ আৰু ৰেলী আমিও কৰি আছোঁ। কিন্তু ৰেলী কৰাটোৱে ডাঙৰ উদ্দেশ্য নহয়, ৰাইজৰ কামো কৰিব লাগিব। 17 বছৰ তেখেতসকলে ৰাইজৰ কাম কৰিলেহেঁতেন, আমাৰ অঞ্চলৰ ইনফ্ৰাষ্ট্ৰাকচাৰ, আমাৰ অঞ্চলৰ ৰাস্তা পদূলি চব ঠিক কৰি দিলেহেঁতেন, এতিয়া আৰু সৰু সৰু ৰেলী কৰিবলৈ দৰকাৰ নাছিলে। তেখেতে আজিও ৰাইজক বিশ্বাসত ল'ব পৰা নাই, ৰাইজক আস্থাত ল'ব পৰা নাই। এতিয়াও বিভিন্ন আবুল তাবুল কথাবিলাক বকি আছে। ৰাজনীতিটো এতিয়াও ইমান টুলুঙা মন্তব্য কৰে, ইমান লাইট কথাবিলাক কৈ পেলাই ৰাজনীতি কৰি থাকে। কাৰোবাক শৰীৰক লৈ কথা কয়, কাৰোবাক কিবা লৈ কথা কয়। আজি ভাৰতৰ ৰাজনীতি ক'ৰ পৰা ক'ত গুচি গ'ল, আমাৰ গণতন্ত্ৰখন ক'ৰ পৰা ক'ত গুচি গ'ল। এনেকুৱা সময়ত আৰু তেনেকুৱা তৰল কথা কৈ পেলাই ৰাজনীতি কৰাৰ কোনো জেগা নাই। তো সেইকাৰণে আমি এইটো লৈ পেলাই একো চিন্তা নকৰোঁ। আহি থকা সময়ত কেন BPFক লৈ একো চিন্তা কৰিব লগা নাই। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर।
गोजोन्थों एसेनोसै जै बर' हारिनि